खुलुमबाय आं दुगा दैमारि बेलासिनि गोजोन हामलायथि नोंथांमोननिसिम बावहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल अपसनाव सायख'नानै लायो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सहैग्रोयो। जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ सिगाङावनो साबस्क्राइब खालामबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। लोगोसे नोंथांमोना थांनाय बोसोराव मावफुंनो हायै हाबाफोरखौ बे बोसोराव मावफुंनो हायो आरो नोंथांमोननि देहा सावस्रिया अरायबो मोजाङै मोजां थायो बेखौनो आं गसाइनिसिम आरज गाबो। गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव खन्थाइखौ फरायथिना होनायनि सिगां खन्थाइनि सानस्रिखौ नोंथांमोननो एसे बुंफोरथिना होग्रोनि।